लाख लाख सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जायहा साख्रि गैया एबा जायहा साख्रि मोनाखै बिसोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। 50,000 लाइमोनफोरा फिन मोनगोन सरखारि साख्रि। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। 50,000 सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरनि थाखाय सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। आत्मनिर्भर आसाम बिथांखिनि सिङाव फालांगि खालामनो थाखाय सरकारा रां होगोन होनना बे समाव फोसावदों। फालांगि खालामनो लुगैनाय एबा फालांगि खालामनो मोजां मोनग्रा साफ्रोमनोबो 2 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन। नाथाय नोंथाङा सरकारा होनाय बे रांखौ जेबो रोखोमनि सुद होनो मोननाय नङा। बे 2 लाख रांनि गेजेराव नोंथाङा 5 बोसोरसिम 1 लाख रांखौल' हरफिननो गोनां जागोन। नोंथाङा 5 बोसोरसिमाव दानफ्रोमबो 2,000 रांखौ हरफिननो नांगोन। बेनि अनगायैबो बिसायख'थिनि उनाव मोनफ्रोम नखरानो अरुणोदय बिथांखिखौ मोननो हागोन। आसामाव गासै 62 लाख नखरफोरानो अरुणोदय मोननायखौ थि खालामगोन सरकारा। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।